आइपुवालि पिकनिक स्पटाथ' मैयानिफ्रायनो बन्द जाहैबाय ओमफ्राय खुमुथिनिथ' मैयानो क्लियार होनखादों ओमफ्राय दिनै 19 तारिख ओमफ्राय ओरैबायदि मानसि आरोना दिनैबो अयथासार पिकनिक जाफैदों मानो होनना बुङोब्ला गोजान गोजाननिया मिथिस्लाबाना बन्द होनाय मानायफोरखौबो दा बिथांमोनानो फैदों जानांगौ ओमफ्राय आं बिथांमोनाव सोंलायबाय थाले एसे देखायनि ओमफ्राय बन्दआथ' बन्दखासै मैयानो बन्द होखाबाय दा नोंथांमोना नुसनखाबाय जानांगौ आइपुवालि पिकनिक स्पटा खुमुथिनिफ्राय मैयानो डिटेल्स खोन्थाजोबखाबाय आरो माने बन्द होखाबाय आरोखि ओरैहाय सरखारनिफ्रायबो बन्द बिथोन हरखाबाय दा बेनिखायनो दिनैहाय लास्ट सोरबा बायदिया जाफैस्रादों जानांगौ एबा मिथियैफ्रा फैदों जानांगौ आरो एसे आं देखायलाङि दिनैहाय माबायदि जादों पिकनिक स्पटाथ' मैयानो बन्द जादों नै बेवहाय खुमुथिनि थायोमोन ओमफ्राय दा एन्ट्रि गैला आरो खुमुथिनि गैला बेवहाय माने गेट एन्ट्रि जायोमोन फैसा होनांगौमोन बेवहाय ओमफ्राय दा खुमुथिनि रावबो गैला आरो नै बेयावनो थायोमोन ओमफ्राय दिनैनि दिनावबो नायदो नै अयथासार पिकनिक पार्टिफोर फैदों आरोना पिकनिक जाफैदों हिसाब सारा गारि खिन्थु बेयाव जेबो गैला आरो नै बेयावहाय गराय गारि गाखोहैयोमोन बिदिमोन आरो ओमफ्राय नैबे ट्रेनफ्राबो सलायाखिसै मैयानो बन्द'खा नालाय दा जास्ट दिनैनि दिनावहाय गोजान गोजाननिफ्राय पिकनिक पार्टिफोर फैलाबावदों नै दा बिदि आरो नै हाब गारि के गारि आयौ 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 हिसाब सारा नै दा नायदो नै वा अयथासार होस गारियानो नायदो नै बा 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 राइडार्सफोरनि प्रग्रामबो दङ दिनैहाय जोबगोनदां बिसिनाबो साननैनि नालाय मैया सानसे थांबाय दिनै दा नायदो बरिया बे दखान गोजामोन दा दखानाथ' उथायजोबनांबाय नै माने बन्द'सै नालाय खुमुथिनिबो गैखाला दा दखानफ्रा बेफोर गासैबो उथायजोब्बाय आरो नै फुरा उथायजोब्बाय बियो बे दखान गोजामोन दै बे गासैबो उथायजोब्बाय नै माने मैयाहाय हास्लामिखाय उथायजोबनो हास्लामाखैमोन दा दिनैनि दिनावहाय उथायगासिनो दं लांगासिनो दङ दा बिदि आरोखि नै दा हिसाब सारा पिकनिक पार्टि नै दिनैनि दिनावबो नायदो नै बे दखानफ्रा गैले आरो नै नायनानै लादो उथायजोब्बाय एक्सप' जेबो गैले बैयाव उथायनानै जाबजोब्बाय आरो माने खुमुथिनिथ' जेबो माबा गैखाला होननानै मैयानो होखादों नालाय बिथांमोना दा बन्द'सै आरोखि माने बेफोरो बन्द खालामगासिनो दं आरो बै एक्सप'आबो जुजोब्बाय आं खाथियाव देखायनि खिन्थु पिकनिक पार्टिया हिसाब सारा आरोना दिनैनि दिनाव नायदो बिराद पिकनिक पार्टिफोर दं नै बेफोरबो सेस उथायजोब्बाय आरोना ओमफ्राय नैबे एक्सप'नि गासैबो उथायजोब्बाय नै फुरा उथायजोब्बाय आरो बेलाय नै नायदो आं एसे देखायलाबायनोसै दिनैहाय जानुवारिनि 19 तारिख बे एक्सप'मोन दै नै बे गैला नालाय उथायजोब्बाय आरो नागोरटोलाबो उथायबाय दा नै गासैबो जुजोब्बाय थफ्ला थफ्लि जुजोब्बाय आरो आंथ' सिङाव हाबलायबाय थाला नैबे उथायजोब्बाय ओमफ्राय पिकनिक पार्टिया अयथासार दं आरो नै नायदो गोजान गोजाननिफ्राय दंफैयो आरो दिनैबो आं रावनावबो सोंलाय फिनलायबो खालामा आरोना जास्ट आं ओरैनोल' दिनैहाय देखायदोंसै दा ओरैहाय बड'लेण्ड राइडार्स मिट प्रग्रामा जागासिनो दङ बिथांमोननिथ' साननैनि हाबाफारि लाना जागासिनो दंखायो नालाय ओमफ्राय दिनैहाय जोबगोन जानांगौ बिसोरनिबो ओमफ्राय ओरैहाय ओरैबो बर्थिक बुंनानै दंजोबो आरोना ओमफ्राय बे प्रग्रामखौहाय अर्गानाइज खालामदों जाहैबाय गल्डेन लेंगुर बाइ राइडार्स क्लाब मोजाङै जागासिनो दा प्रग्रामा एकदम बरिया औ नोंसिनिबोथ' दिनै लास्ट ने औ दा हराव जोब्बाय दा मोनाव जोब्बाय औ दा बिराद मोजां सोलिगासिनो दङ दा नुनो मोन्दों अयथासार जेरैबो गारि आरो गारि के गारि दा बेबायदि आरोखि दिनैबो फैबावदों ओमफ्राय दिनैहाय जाफैस्राबावदों ना मा होननांगौ जाखो ना माब्रै दा अयथासार गारि गोजानो जेरैबो ओरैबो पिकनिक पार्टि जेरैबो पिकनिक पार्टि आरोना जास्ट आङो ओरैनो देखायदोंल' दै